Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय आङो फुङावनो सिखारनानै मोखांखौ सुनानै लाग्रोयो आरोना ओमफ्राय अखा हानानै जायगायानो बिराद लेथ्रा जानानै दंमोन हराव अखा हानानै ओमफ्राय आङो मोखां सुग्रोनानैसो सिबस्रां खालामजोबो आरो जिखौ आङो फुङावनो सुबाय ओमफ्राय इदि दोनथ'बाय आङो बेनिफ्राय दसे थानानै लामनानै होनोसै ओमफ्राय नै दसे थानानै जोङो लाहानाव थांगासिनो बेरायनानै फैनो होननानै Kau? Ini berjada. Ayo. Ini berjada. Dodo jangan nengah. Aja jangan dodo kena. Kep jangan be. Ada kartu. Saya kemarin jauh sebelum nomor lain nak. Tuh kau hatip guys ni. Kau nak kemas yang jauh sedang unai. Kemas yang jauh segas ni kau awal kau nak jatara. Uci. Ya masih dong masih. Ya udah ini nama. Ada. Iya. Oh. Aisyah bufur kenal lagi. Nabi masih bisa sih. Oh, tak sedang. Aja mai. Oh nena. Tampil. Mau sih ndak barota. No, cuma dong bawa malu mak bisa ya. Itu karena siapa yang ada lu? No kadang. Mai ya sa? Mai. Ue. Mai. Oma. Oje naik nih. Oje naik nene. Coba ceritain sih. Hai, siapa dia? Tuh, nah ini tuh. Iya. Tak, itu dong. Tidak. Bermakan yang terjadi yuk. Gangsea. Oh, goi bilai जायोना. माबा खैजिमा बासा लादों नामा इयाव? जाफैनांगोनलै एबार बैसागुआव. बैसागुआव ना मागोआव जायोमोनलाय? बैसागुआव. जि बुरजा लाखादों. हानना जाफैबाय दा. बैसागुआव. लावदुम गायजोबनाय बे गोरलैया. गेजेर थैनायाव मैथा बाथोन जानोसैनो आबैया मैथा खागासिनो. बेनिहा आंखौ खानोनो होआ डिस्टार्ब खालामबाय थायो. हाग्रा गुद्दु जाबाय नै खिनियाव. सोरबा बिजौखौ लांलांबाय. बिराद मोजां मोनथारदों नों गेलेनो हायाव. इसोर खर'आव. गैला. खिथुआव माबा बाथामना थांबाय. नों थाङा? बे मानसियानो बुस्थुआ गैला गेले. थांफिन नागिरदों इयाव हाद्रियाव. हासुबायबो. इयाव गाखोलै नोंलाय. मानखोबावदोंसो नागा आथिया. रोंबावदोंसो नागायनो बोरै मानखोदों बो. एसे रेजें खालामना हो नों. दे बो. दे बो. गावसो गाखोनो लुगैदों बियो. गावनाव उन्दुयोसो. गाव गाखोसिगोन. गाखोला. मा गस्ला बोखोबाय थायो गोजांनायाव. मावनाय मानसि नालाय. गरम जानानै गस्ला उदैखौ बोखोना. बिराद गरमो मानसिया. Siapa nak lari? Moजांथार मोनदों आरो इयो. Wah. थांग्रांगोन. नै. नै दाउखियाव. नै दाउखि दङ गेजेराव.
उन्दुसिगोन एबार नायनोसै अ दे जों दायो थास' जावनो थांगासिनो नै जोंना बाजाबायसो सारा सार माबाफोर बुंगोन नामा नों धनुष सार कान्दुरा Aja. कान्दुरा आयु अखा हादों अखा ना हाग्रा गुदुथारजों थांला थास' जावनायाव हाग्राथारनि आजा जादोंसो दहाय मामाया खालामदोंमोनबा बिदि दहाय मामाया बिदि खालामदोंमोनबा आखाया साजादों नै